खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो धेमाजि जिल्लानि सिलाफोथार पुलिस थानानि सिङाव थानाय दिमौ दिपानि 515 नं राजा लामानि साखाथियाव गबिन गयारिनि गोथै देहा बोखांनो हादों। गबिन गयारिया 2 नं रामपुर गामिनि गुनद गयारिनि फिसाज्ला। फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव गोग्लैनानै थानाय गोथै देहाखौ सोरनि बेखौ सिनायनो हायाखैमोन। उनाव गोथै देहानि सावगारिखौ गबिन गयारिनि बिफा गुनद गयारिनि मबाइलाव WhatsAppनि गेजेरजों दैथायहरनायावसो मिथिनो मोन्दों। गबिन गयारिजों जाफाग्रा लोंफाग्रा लोगोफोरानो गबिन गयारिखौ बुथारदों होननानै रायजो राजा आरो नखरनिफ्रा सन्देह खालामदों। थैनाय समाव गबिन गयारिनि देहायाव गोबां दागो दंमोन, बेनिखायनो गाज्रि बुग्लिनानै बुथारनायनि सन्देह खालामदों रायजो राजाफोर आरो नखरनिफोरा। जाथायनि सायाव जाहाथे थार बिजिरनाय मोननो हायो बेनि थाखायबो दाबि दैखांदों बिथांमोनहा। बर'फोरा खना खनला बेफोरबायदि दाउ अमाफोर बायदि बुथार जायोब्ला बर'फोरा बोरै रैखाथि मोननो हागोन? जोंनि माहारियारि आफादफोराबो जाहाथे बिजिरनायाव मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। फोरमायथिबावदों दि थैनाय गबिन गयारिया जुलि जाखानायमोन आरो सासे फिसाबो दंखायोमोन। गबिन गयारिनि थैनाय गोथै देहाखौ दिपा पुलिस थानायाव लांनाय जादोंमोन। बेनि उनाव सिलाफोथार पुलिस थानायाव लानानै थांनाय जादों आरो पस्टमर्टेम खालामहैनाय जादों। गसाइगाव खाथ्रिबारिनि गंब्रै दालाङाबो गाज्रि जानायनि उनावबो सोरखारा बानायनानै होयैखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। BPF सोरखारनि समावबो दालांखौ बानायनानै होआखैमोन आरो UPPL सोरखाराबो 3 बोसोर बारलांबाय, नाथाय दालां बानायनायनि खामानिखौ मावनानै होआखै, जायनि थाखाय रायजो राजाफ्रानो दालां बानायनायनि खामानिखौ मावदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि खाथ्रिबारिनि गंसे नङा, गंनै नङा, गंब्रै दालाङा गाज्रि जानायनि थाखाय बेमार आजार जानाय सुबुंखौ लांनो थाखाय एम्बुलेन्सआबो फैया। बेनि अनगायैबो फरायसालियाव थांनायफोरावबो जेंना होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरनि गाहायाथ' फैखाया, EM-GM फोराबो फैयाखै, बेनिखायनो ओनसोलनि EMआ जाहाथे फैनानै नायफैयो बेनि थाखाय खावलायहरदों रायजो राजाफोरा। रायजोआव बोसोरनि गिबि दैबानाया गोबां गोहोम खोख्लैनायजों लोगोसे गोबां सुबुंनि जिउबो खहा जाबाय। आसामाव थांनाय 24 घन्टायावनो 7 नि जिउ खहा जादों। बेनि मादाव नलबारियाव जयन्त सोरगियारिनि जिउ खहा जादों। कालभारनिफ्राय गादलिनानै गोथौ दैयाव गलांनायनि उनाव जयन्त सोरगियारिया थैनो गोनां जादों। जाथायखौ नुनाय सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला जयन्त सोरगियारि बिथाङा साकजला दैयाव ना हमदोंमोन। बेयावनो बिथाङा कालभारनिफ्राय गादलिनानै गोथौ दैयाव गलांदों। बेनि उनाव बिथाङा मददनि थाखाय होख्रावबायदोंमोन, नाथाय रावबो गैयामोन। गोजानावसो सासे ना हमग्रा सुबुं दंमोन। बिथाङा जेब्ला रैखा खालामनो फैदोंमोन अब्ला जयन्त सोरगियारिया गोदोखाबायमोन। उनाव जाथायनि सोमोन्दै जयन्तनि नखरनि सुबुंफोरनो मिथिहोनायाव SDRF हान्जानो मिथिहोहरनाय जादोंमोन आरो SDRF हान्जाया फैनानै जयन्त सोरगियारिखौ नागिरनायनि हाबाखौ मावफैदोंमोन, नाथाय मोननो हानाय जायाखैमोन। बाक्सा जिल्लायावबो बोसोरनि गिबि दैबानायाव 7 सुबुंनि जिउ गोमाबाय। बेनि मादाव बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय मैथाबारियाव दै बारनो नाजानायावनो दैजों बुखारलांजादोंमोन लेल्ला ब्रह्मआ। बिथाङा 2 नं सान्थिफुर गामिनिमोन। आलासिनि न'निफ्राय गावनि न' फारसे गिदिंबोफिननायावनो दैजों बुखारलांजादोंमोन बिथाङा। बिथांनि अनगायैबो बरखिदाङानि निरेन बर्मनआ फाग्ला दैमानि उसिफावनायखौ नायनो थांनायावनो दैयाव गोग्लैनानै थैनो गोनां जादोंमोन आरो दैजों 3 किल'मिटार जानथायसिम बुखारलांजादोंमोन बिथाङा। बिथांनि अनगायैबो आसामाव दासिम गोबां सुबुंफोरानो दैबानायाव गाव गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। आसामनि डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि रिपर्टनि बायदिब्ला रायजोनि मोन 9 जिल्लानि 4,88,525 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। 54 रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय 1,538 गामिफोराव दैबाना जादों, जेराव बजालि, बाक्सा, बरपेटा, चिरां, दरं, धुबरी, डिब्रुगड़, गवालपारा, गलाघाट, जरहाट, कामरुप, लखिमपुर, तामुलपुर, नगाव आरो नलबारि जिल्लाफोराव दै लोमसावदों आरो बेफोर जिल्लाफोरनि मादाव बाक्सा जिल्लायावनो बांसिन गोहोम गोग्लैदों। 2,21,587 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। बेनि उनाव बरपेटा, नलबारि आरो लखिमपुरनि सुबुंफोरा भुगिनो गोनां जादों। बिटिआरनि चिफ आरो बिथांनि सोरखारा बिटिआरआव मोन 15 बिधानसभा बियाब मोननायखौ लानानै बमा गावनायनि ओंथिया मा? जेराव मोन 15 बिधानसभा बियाबनि मादाव मोन 6आल' ST रिजार्भ। बिथांमोननि खोथायावनो रोजा रोजा जोहोलावफोरा जिउ बावदोंमोन, आइजोफोरा जिनाहारि खालामजानो गोनां जादोंमोन आरो नखरा सिलिंखार जादोंमोन। बे खोथाखौ बुंथिदों एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि बियाब दाफामनायनि थाखाय
भारतनि बिसायख'थि आय'गा जि ड्राफ्ट फोसावदों बेखौ लानानै रायजो राजाफोरजों लोगोसे माहारियारि आफाद आरो बिपिएफ दोलोआबो गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। नाथाय इउपिपिएल सरकारा बम गावनानै गोजोननायखौ फोरमायदोंमोन। बियाब दाफामनो थाखाय ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादा हेंथा खालामनायनि अनगायैबो एक्स भलन्टियार फर्सआबो हेंथा खालामदों आरो बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय 2007 मायथाइयाव बियाब दाफामनायखौ लानानै जि ड्राफ्ट फोसावदोंमोन बेयाव अदालगुरि लकसभा बियाबबो दंमोन। नाथाय बेखौ दा गैया खालामनानै गोदानै दरं लकसभा बियाब खालामदों, जाय गनायथाव नङा आरो माब्लाबाबो गनायनाय नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। जेरावनाखि दिपु लकसभा बियाबखौनो मोनद' बिधानसभा बियाबखौ लानानै दादोंब्ला अदालगुरियावबो लकसभा बियाब दानायनि मोजां खाबु दंमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा खालामनायनि बायदिब्ला 6th शेड्यूलआव एसटिफोरनि थाखाय 75% एमेन्डमेन्ट खालामनायनि खोथा दं। नाथाय गोदान बियाब दाफामनायनि ड्राफ्टआव बिटिआरआव 15 बिधानसभा बियाब खालामदोंब्लाबो एसटिफोरनि थाखाय 6 सिटआल' रिजार्भ, जेरावनाखि 15नि मादाव 14आनो एसटिफोरनि थाखाय जानो नांगौमोन। नाथाय 15नि मादाव 6खौल' एसटि रिजार्भ खालामदों होननानै फोरमायथिदों। आरो बेजों 6th शेड्यूलखौ फोजोबस्रांनो, बर'नि मोन्थायखौ फोजोबस्रांनो, बिटिसिखौ फोजोबस्रांनो थाखाय सोलो खालामनाया रोखा नुजाथिदों। मानोना 15नि मादाव 6खौल' एसटिफोरनो होनायजों बिटिआरआवदि बर' ट्राइबेलफोर गैया बेखौ रोखा खालामनो नागिरदों। उननि समाव बड'लेण्ड रायजो दाबि खालामोब्लाबो 15नि मादाव 6आल' दाबि खालामफागोन आरो 9आनो हेंथा होग्रा जागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बेनिखायनो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो बेनि हेंथा थाबैनो सोमावसारनाय हाबाफारि लागोन। बेनिखायनो रायजो राजाफोरजों लोगोसे गासैबो राजखान्थि आफाद आरो माहारियारि आफादफोरा जाहाथे जयैनो बाहागो लाफैफायो बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। आरो राजखान्थिनि राव बुंबाय थानायजों जेबो जेंनाया सुस्रांजाया, ज' ओंखारनानै धरना होनो नांगोन होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो सरकाराव थानाय माखासे EM-GM बिथांमोनखौ बै समखौ गोसोखांनो थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। मानोना बिथांमोनहा हा-हु, राव हारिमु बायदिनि थाखायनो बिर जोहोलाव बायदि ओंखारलांदोंमोन आरो हा-हु हारिनि थाखायनो रोजा लाइमोनफोरा गावसोरनि जिउखौ बावदोंमोन। बै खामानिफोरखौ मावफुंनायनि दा सम फैबाय आरो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय खाबुबो मोनदों। नाथाय बेंगा खाना बायदि एरसोनानै थानायनि सम नङा। बर'खौ रैखाथि होनो जि खोथा होदोंमोन बे धोरोमखौ मावफुंनो थाखाय खावलायहरो एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय। दैबाना जानायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डार ग्रेजुएट 6th सेमिस्टार, 4th सेमिस्टार आरो 2nd सेमिस्टारनि आनजादखौ जि दोनथ'नाय जादोंमोन बेफोर आनजादखौ खुंफिननो थाखाय गोदान अक्ट' फोसावबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशना। BA, BSc, BSc IT, BCA 6th सेमिस्टारनि आनजादा 26 जुनाव फुंनि 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम, जिअ'ल'जि आरो इक'नमिकनि आनजादा जागोन 27 जुन आरो 28 जुनसिम जागोन। 4th सेमिस्टारनि थाखाय 1 जुलाइआव फुंनि 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम हिस्ट्रि आरो जिअ'ल'जिनि आनजादा जागोन। बेबायदिनो फारियै आनजादा जानानै 12 जुलाइसिम थागोन। आरो 2nd सेमिस्टारनि थाखाय आनजादा 26 जुनाव बेलासे 1 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम केमिस्ट्रि आरो फिल'सफिनि आनजादा जागोन आरो 30 जुनसिम जागोन। बर्मायाव ड्राग्स फालांगिरि हमदों। बर्मानि बाथासारायाव रायजो राजाफ्रा होसो हमनो हादों ड्राग्स फालांगिरि दैथुन बर'खौ। रायजो राजाफ्रा दैथुन बर'खौ हमनो हानायजों लोगोसे बेनिफ्राय 3 कन्टेनाराव आबुं जानाय ड्राग्सखौबो हमनो हादों। ड्राग्स फालांगिरि दैथुन बर'जों लोगोसे आरोबाव सासे आइजो दंफाबावोमोन, नाथाय दैथुन बर'खौल' हमनो हानायखौ फोरमायथिदों। उनाव दैथुन बर'खौ रायजो राजाफ्रा हमनो मोननायनि उनाव बोरमा पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों होननानै फोरमायथिदों। ड्राग्स फालांगि खालामनायाव दैथुन बर'नि अनगायै आरो सोरनि आखाइ दंबावो बेखौ बर्मा पुलिसआ दैथुन बर'नाव सेबगासिनो दं होननानै मिथिहोदों। बियाब दाफामनायनि थाखाय ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, रिटायार्ड सिनियर सिटिजेन आरो बर' हारिखौ मोजां मोनग्रा गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे माखासे माहारियारि आफादफोरा अदालगुरियाव जयैनो सावरायलायदों। जेराव बिथांमोनहा माखासे थांखिफोर लादों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि भारतनि बिसायख'थि आय'गनि ड्राफ्टनि सायाव खुद्रिनो थाखाय क'अर्डिनेशन कमिटि फर अदालगुरि HPC हाउस अफ पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सि डिमान्ड कमिटि दानाय जादों। फैगौ 28 जुनाव बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि हेंथायै तामुलपुर साब डिभिजन, भेरगाव साब डिभिजन आरो उदालगुरि साब डिभिजनाव धरना होनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव 3 जुलाइआव तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव,
टंला अदालगुरि आरो माजबाद विधानसभा बियाबाव धरना होनाय हाबाफारिखौ लागोन जेनाखि बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि हेंथा अजद होनायनि समसिमाया 11 जुलाइसिम बेनिखायनो डिसिनि गेजेरजों भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम गोसोखां बिलाइ गथायहरगोन होननानै बुंथिदों आरो क'अर्डिनेशन कमिटिया दिल्लीसिम थांनानैबो गोसोखां बिलाइखौ गथायहैगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायखौ हेंथा खालामनानै दिपेन बर' बिथाङाबो बुंथिदों दि अदालगुरि लकसभा बियाब दानो थाखायसो दाबि खालामनाय जादोंमोन नाथाय अदालगुरि आरो बाक्सानि विधानसभा बियाबखौ दरं लकसभा बियाबाव सोदेरनानै दरं लकसभा बियाबखौ देरसिन खालामहैदों जेरावनाखि दरं लकसभा बियाबखौ मोनजिसे विधानसभा बियाबखौ लानानै दानाय जादों बेयाव मोनद' बियाबानो 6 शेड्यूलनि बेनि अनगायैबो जोंनि हारिमु आरो समाजा गासैबो गोरोबलाया 6 शेड्यूल आरो 6 शेड्यूल नङैखौ ज' दाजाबनानै जि बियाब दादों बियो आयेनखौ सिफायनाय जादों बिटिआरनि रायजो राजानि भेलु आरो राजखान्थि मोन्थायखौ सिफायनानै आथिंजों खोमोरनाय जादों होननानै बुंथियो दिपेन बर'आ BKWACआवबो बर' गामि थानाय बियाबफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनानै जोंखौ माइनरिटि खालामदों होननानै बुंथियो दिपेन बर'आ दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों